Hello guys, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावनाय थाबाय आरो आंनि गोसो गोरबोजों बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे थांफाबाय थाब्लानो मिन्थिनो मोनगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। हेलो गाइस, नै दिनै आङो फुख्रियाव दंफैयो। बे फुख्रिया सोरनि आरो बबेयाव दं आरो माबोरै थाफैखो नोंथांमोनहा भिडिअखौ नायब्लानो मिथिनो मोनगोन। दा बे फुख्रिया बबेयाव दङ होननानै बुङोब्ला खुंग्रिं एरियानि सिङाव थानाय दिदोमफुरि गामियाव दङ। एकदम हाग्रा ओनसोल ओरैहाय जोबथारनाय गुगुनिथिंजाय मानि भुटान खाथियावनो। दा बेखौ सोर खुरदों होननानै बुङोब्ला गोदो जेब्ला मान होनो गोनां सार बिदाया बे जोंनि जायगायाव दंफैयोमोन अब्लाबो खुरनानै गालांदों। बे सार बिदायनिनो फुख्रि, नोंथांमोनाथ' मिथिखायोना सार बिदाय होननानै बुङोब्ला फुरा बे फुख्रिया गासै 10 बिगासोनि बारा जागोन। बेनि लोगोफोर नायनो हागोन, नै जोबोद गुवार आरो बै उनथिंजायबो दं, बे गोजौ हा गारनायनि उनथिंजाय दङ। थांबाय थानि र'। जोबोद गिदिर गिदिर खोदोम बिफां दङ, खोदोम बान्दरखान्दा। बिनि उनथिंजायबो आरो दंबावो। बे फुख्रिखौ खुरनाया ओरैनो खमैबाबो 6-7 बोसोरनि बारा जासिगोनदां। जोबोद गुवार लोगोफोर, हरै जिं आरो हरै साइडजों राउन्ड खुरनाय दंजोबो। ओमफ्राय देग्लायहाय बाव ना गैथ'वा, थांनाय बोसोरनि सिगाङाव दोनदोंमोन। लोगोफोर बे फुख्रिखौ जुदि फुरा राउन्डखौ खुरजोबनो हायोमोनब्ला सारा बेयावहाय गार्डेन खालामनो नागिरदोंमोन आरो बेयाव लन्स जावहोनो नागिरदोंमोन आरो गोबां बिदिनो बायदिसिना खालामहोनो नागिरदोंमोन आरो नाथाय सारा बे समावनो बेखौ नागारनानै थांनांगौ जाबाय। दुखुनांथाव खोथा, सारमोनहा जोंनि थाखाय गोबां खामानिबो मावलांदोंमोन। बिदिनो सोरबा गैयैखौबो अनसायनानै सोरबा स्कुल कलेजाव फरायनाय गथ'फोरनोबो फैसा गैयि समाव हरजोबदोंमोन। ओमफ्राय सारमोनहा बै नुहुरनाय थालिर बागानावनो थायोमोन। दा सार बिदाय सारा एसे साहाजों थायोमोन आरो केम्प दंजोबो। ओरैहाय बे हा गारहरनाय बिसोरो फुख्रिनिफ्राय नालेमथा लोगोफोर, नै ओरै बे फारसे ओरै राउन्ड खुरनाय बियो ओरै बै फुख्रिनि ओरै खोलाथारजों। बेयाव नुनायावबो गासैखौबो खुरजोबगौमोन। बिसोर दा खावसे हायानो दं आरो बै फुरा नुहुरनायसिम। ओमफ्राय बै गोजौ गोजौ बाहागोआ बे दहायनि गोथौ दै नुनाया बिनि खुरनायखौ हा गारहरनाय बेहाय बे मोसौ खानाय बाहागोखौ खुरजोबगौमोन सारा जुदि साननै साननै जाफुंमोनब्ला आरो। ओमफ्राय फैफिनबाय आं मैदेर आगानानै लोगोफोर, नायलाय गिदिर गिदिरथार। ओरैनोबाव बिसोरथ' खुबैबाय, बिसोर खुबैनायाव बावाखै बे फैनाया, सप्तासेसो जाबाय खोमा आगानखौ नायोबाथ'। लोगोफोर ओरै फैफिनबाय, ओमफ्राय गाखोबाय आं हाब्रां गाखोनानै ओरै फारसेखौ खोन्थानोसै नोंथांमोननो, नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैहाय बैनो आं दै थांनाय बेलाय बैयावनोमोन। नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला। सान्दुंआ जोबोद गोसा, मेगना फिसा फिसा नुसिगोन। बै माथावरिनि हौरै बारनानै आं दहाय नोंसिनो दिन्थिनाया। ओमफ्राय नैबे दलहा दंमोन ना, बे राउन्डखौ ओरै साफा खुरदिंजोबदोंमोन। ओमफ्राय बै गोजौआवल' आं दहाय दिन्थिनाया बेहायल' गुवार खुरनो हाबाय आरो मानोना दोननायनिफ्राय बेखौ ओरै खुरफुंजोबनो हायाखिसै।
बे माथावरि नुहुरनायनि बै हरै एसे बारनायनि गेजेरावनो दं दहायनो गुवार नुनाया। ओमफ्राय नैबे दलहा दंमोन ना, बेखौ गासिबो ओरै बैसिम राउन्ड खुरदिंजोबदोंमोन। ड्रनफोरजों खेबनाय मोनबा नुजोबगौमोन आरो दाथ' गैला, नुजोबनो हानाय नंला। जोंलागैनि हाग्रा बियो लोगोफोर, नायनो होनब्ला एसे मोजांनो हादानखौ। थांसै ओंखारफिनबाय दा। आइया गासिबो बोरायगासिनोबो दैमा बारि बारि। जोंनि गामिनि ओरै हादान गोदानखौ एसे दिन्थिनोसै लोगोफोर नोंसिनो, नायलांबाय थाब्लानो जाबाय। जोंनि न'आथ' हरैसो, ओमफ्राय ओरैहाय ओरैनाबो आरो, ओमफ्राय न'आ हरैहाय, ओमफ्रायो ओरै हा दंबावो एसे बै दैसिम। र' आं दैखौ दिन्थिगासिनो नोंसिनो। रायजाम्फै दै, फुख्रियाथ' नै ओरै हरै थाबाय। र' आं खिन्थानो, बे ओरै राउन्ड जोबोसिम गासैथ' 10 बिगासो होननानै बुंदोंमोन। बेनो लोगोफोर हादान, बेसर खुबैजोब्बाय गासिबो। बे हाग्राखौ सिफायजोबो, रथं रथां दंजोबो। नै मुराफ्रानो गोदानसो नालाय, हरै बिदि खुन्थिया गैद्रायला आरो बे मुराफ्रा दा ओरै दंजोबो। ओमफ्राय बे दै बारनाय ओरैहाय आरो हादान मोनसे खुलिबावबाय, बोसोरनैसो जाबायदां। बिसोर गासिबो हाग्रा दंफांजोबमोन। बे जिंथिंजायनि दुब्लियाबो गोदो बेबायदिजोबमोन गासिबो। नायलांबाय था लोगोफोर, दा आं ओरै न'नि सोनाबथारजों दंफैयो, हाग्रा जिं दै जिङाव, जों लागोनि जोबथारनायाव। बेसर आबादफोर बिराद मोजां जायो। बेसरबो नुहुरनाया बिराद मोजां जादों। जों लागो जोबथारनाय बिसिमल' जों लागोआ हाया। नै दै मोनफैबाय, रायजाम्फै दै, बेनो लास्ट। बिनिफ्राय ओरै सोनाबहा न' आलदा हा गोदान खुलिबोनाय दंसैलाय, दैया नै र' आं दिन्थिनि। बेनो जाबाय मा रायजाम्फै दै। जों लागोनि जोबथा आरो हा गोदानाव थांनोसै। बेनिफ्राय ओरैहाय गोदान जाबाय आलदा गामि। फैफिनबाय लोगोफोर, थांफिननोसै। एकदम सोलायजोबथारबाय, नै गासिबो हाग्राजोबमोन बेयो बोसोरनैसो सिगाङाव, दा न' जाजोब्बाय। आबादफ्राथ' जोबोद मोजां जायो। हाइजें माइ, हाइजें गायनाया जोबोद मोजां जादों। ओमफ्राय थागुना गायदों, ओरैहाय थागुनायाबोथ' बरिया जाखादों। थांसै लोगोफोर, थांफिनसै दा न'आव। हाग्रानि थालिरदो मैखुना बिराद मोजां, बेमार हामलायबावोनो। खमा जोबोद दं जोंनिथिंजाय। मोजां ना लोगोफोर गामिया? नै खुन्थिया बारि रथं रथां गासिबो गोदान, देग्लाय सिफायनाय खोमा बिसोर गासिबो। ओंखायनो खुन्थियाफ्रा दंफांबो हागासिनो बैयाव मेचिनजों। गाबनाय खोनादोंना?
बिसोर खुबैजोब्बाय गासिबो मैदेर खिया नै मैदेर खिया र' दिन्थिना मैदेर खि नै बिसोरनो मैदेर खि बे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आंनि गोदान गोदान भिडिअखौ थाबैनो नुबाय थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो